Hi friends, आं माने दिनै बे भिडिअखौ माने माबानिफ्राय हरदों चेन्नाइनिफ्राय हरदों लहा कम्पानिनिफ्राय बिदिनो नोंथांमोना गोदान गोदान आपडेट भिडिअ नायबाय थानोबा अनेक रोखोमनि भिडिअ नुगोन नायबाय थानोबा आंनि चेनेलाव फैबानो जाबाय आंनि चेनेलखौ गोदान नायनोबा साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ थुना हो अब्लानो आंनि चेनेलाव नोंसोरो सफैगोन अब्लानो आंनि चेनेलनि फार्स्ट भिडिअआ नोंसिनाव मोनहैबाय थागोन अब्लानो नोंसोर नायबाय थानो हागोन आरो नोंसोर कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय माबायदि भिडिअ नायनो गोसो अब्लानो आङो नोंसिनि भिडिअखौ बानायनो सेस्था खालामगोन बा बानायनानै देखायनो नाजागोन नोंसोरो कमेन्ट बक्सआव लिरना होबानो जाबाय माबायदि भिडिअ नायनो गोसो जाय सेंग्रा जा सिख्ला जा बोराय बुरै जा माने नोंसोरो माने कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय आं नोंसिनि थाखाय भिडिअ बानायनो राजि नोंसोरो माने कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो माबायदि भिडिअ नांगौ आरो लाइक खालाम ओमफ्राय हायोबा शेयार खालाम ओमफ्राय आंनि चेनेलाव फैनो थाखाय नोंसोरो साबस्क्राइब खालाम आंनि भिडिअखौ नायनो थाखाय आंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंसोरो नुबाय थागोन होमबानो Right.